हेलो लोगोफोर गासैखौबो आंनि बे गोदान भिडिअ फिन खनसे बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो दिनैनि भिडिअखौहाय जोबजासिम नायलांगोन ओमफ्राय आं दिनैहाय मा मावनो नागिरदों नोंथांमोनजोंहाय एसे शेयार खालामनोसै बेखौनो ओमफ्रायहाय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां ओमफ्राय नै आङो फुङाव सिखारनानैहाय दाबो दाखुरिरियैनो दङ आं एसे न' फोसाबनो नागिरदों आरोखि ना आं लोगोफोर दरजा खोरखिनि पर्दाफ्रा मैला जाजोब्बाय नालाय बेनिखायनो बोख्लायनानै सुस्रांजोबनो नागिरदों आरोखि ना नायलांदो आं दिनै सानसे मा मावो नायलांबाय था लोगोफोर बे जोंहानि चेनेल स्क्रुब ड्राइभारजोंनो नै 2016 नि फट' मोनबाय आङो हासबेन्डनो हरदोंमोन आरोखि ना आङो बेखौ गोदोहाय सिख्ला समावहाय ओमफ्राय बिदि बानायनानै दोनदों बियो ओमफ्राय आयनायावहाय दोनदोंमोन आरोखि ना आङो आयनानि बै बक्स सिङावहाय ओमफ्राय नै आयना फोसाबनायाव मोनबाय बेखौनो नै देखायबाय आं नोंसिनो ओमफ्राय हाद्रि जाजोब्बायमोन आरोखि ना आयनाया ओमफ्राय मास्क गानबाय आङो गन्थङाव हाद्रि हाबो नालाय बिनि थाखायनो माबायदि मोननायसै आङो फार्स्ट इयाराव फरायनाय टाइमावहाय मा जाखो दानो मेंखाबाय सि सुइसेयावनो सि सुइसेयावनो मेंखाबाय होनदों आङो फन रायलाय रायलाय बिबार फोसाबदों मायाव नै
गिसिबा नै आंना गोलोम बोथोरनि गिसिबा रेडिमेड गय बिगुरनि गिसि बानायनानै लादोंमोन आङो नै गोलोम बोथोराव सिबनो थाखाय बेफोरावलाय मा फैसा गारबाय थानो ना गिसि बायनायावलाय बेनिखायनो आङो गय बिगुरनि बानायनानै लादोंमोन नै जा मोजां बार नाङो सि सोमनायखौ सुहैनोसै आङो दा लोगोफोर दाहाय लोगो मोनफिनसिगोन आं सि सुनायखौ देखायबाय थाला होमब्ला सि सुहैनोसै दा लोगो मोनफिनगोन सुखांजोब्बाय नै लोगोफोर सिया दा ओंखाम संनांसिगौलाय ओरैबायदि हय सुन्दुरि सुन्दुरि मेहे सुन्दुरा सुन्दुरा जोंना बोरमानि नामाबा सुन्दुरा सुन्दुरिलै सि सुनानै अबस्था गाज्रि ओंखाम संनांसिगौ दा ओंखाम संनोसै ओंखाम मोनाखै सि सुग्रोदों आङो हाब बिनियासो मोजाङानो जुग गैया मालाय ओरै फै आयौ मेंख्लख्ल आंखौ नाय नामा मोननांगौ नायबाय था बोरै गोथौआवबा आयौ आं नोंनिफ्राय मथासिन नामा आयौ आंखौ गिदिर नुयो होनांगोनखौबो देलायनांगोन मेकआपआव थांग्रोगोन खांबाय नै जानोसै दिनैनि ओंख्रिया दिनैहाय बिस्थिबार नालाय दिनै मिरामिस नै बेहा फोरला बिजौजों आलुजोंहाय बयल ओमफ्रायहाय नै बेहाय दं लाब्रा स्कुवास आलु थालिर ओमफ्राय फोरला ओमफ्राय बेहाय सालाद नै ओमफ्राय नै बियो फोरला फिथाइ गोरलैया बेखौ एवदों फ्राय खालामदों ओंखाम जाखांबाय नै दा थास' आथिं सायनोसैलाय दाखाल माया बोरमा खाहैदोंमोन ना होमबा खानानै लाबोफादों नै जा गोथाव मोनो आङो थास' आथिं जानो सायनोसै